हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ लेटेस्ट आपडेट सफैदों नोंथांमोननो बेनो जाबाय अरुणोदय स्किमनि दा माखासे इनस्टलमेन्टनि आपडेट फैदों नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव राङारि अनसुंथाइखौ मोननाय जासिगोन नोंथांमोननि एकाउन्टआव आरोबाव सोनाय जासिगोन बिल नाम्बारनि आपडेट फैबाय दा लोगोफोर माब्रै नायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो बेबादि स्किमनि आपडेट मोननो दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो शेयार खालामनो हागोन दा लोगोफोर बेबादि स्किमनि आपडेट दासान्दि फैगासिनो दङ गोदान दाखालि खनसे मोनखांबाय आरो दानिया गोदान फैबावबाय बिल नाम्बार आपडेट दा बेखौनो माब्रै नायो दा बेखौ नायनोब्ला जों थांनांगोन जों अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन बेखायनो आं फैबाय दायो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जायफोरा कमेन्ट्स खालामगासिनो दङ रांखौ मोनफेराखै होननानै दा माखासे जाहोननि थाखाय मोनाखैमोन जेरै माखासे टेकनिकेल प्रब्लेम आरो लोगोसे बेंकजों बेंक एकाउन्ट नाम्बारा चेन्ज जालायदों एबा आईएफएससी क'डआ चेन्ज जालायदों थ' लोगोफोर एकाउन्टआथ' जाया चेन्ज जाया नाथाय आईएफएससी क'डआ चेन्ज जादोंमोन बिनि थाखायनो राङा हाबनाय जायाखैमोन दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ दायो अरुणोदय स्किमखौहाय 26 लाख फेमिलिसनो होगोन होननानै दा दासान्दि 19 लाखसल' दङ दा बारायबाय थागोन नोंथांमोना गासैबो भेरिफाइड जागोन आरो नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन अब्ला नोंथांमोना मोनबाय थागोन दा बिदिब्ला जोङो स्टेटासखौ नायग्रोनोसै दा जोङो स्टेटास नायनोब्ला जों भिउ स्टेटासआव थुबाय दा बेयाव थुनाय लेखा बेयाव गासैबो डिस्ट्रिक्ट शो जाबाय दानिया नों बबे डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामदो दा बेखायनो आं उदालगुरिखौ खालामसै उदालगुरिनि हिसाबै दा बेयाव खालामनानै सासे साबस्क्राइबारा गावनिखौ नायनो होदों बेनिखायनो आं बेयाव नायनोसै दा डाइरेक्ट जों नेमखौ जों नायनो हायो दा बेनिफ्राय मोनसे साजेसन होनो सानो आं नोंथांमोनखौ नैबे 7 डिजिट नाम्बार थ' नोंथांमोना बेखौ थुफाबना लानांगौ आरो कपि खालामनांगौ स्टेटास नायनोब्ला दा बेखायनो लोगोफोर आं सासे साबस्क्राइबारनिखौ नायनोसै आइडिखौ लानानै बिथाङा नायनो होदोंमोन आरो बिथाङा रां मोनबाय थायोमोन दा बिदिब्ला माब्रै नायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा जोङो बेयाव कपि खालामनानै जोङो नैबे नाम्बारखौ लानानै जोङो स्टेटासखौ नायनो हायो आरो ट्रेक खालामनानै नोंनि राङा मा जादों मा जायाखै बेखायनो आं बेयाव बिनि नामखौ लिरनोसै दा बेयाव जों नेमखौ लिरनाय लोगो लोगोनो बेयाव गासिबो शो जागोन जायफ्रा लिस्ट दङ दा बेखायनो आं बेयाव जायखिजाया मोनसे डिजिटखौ लानोसै लोगोफोर बेयाव जों नायनोसै माब्रै जाना दङ बिल आपडेट फैदोंना फैयाखै दा बेखौ जोङो सिगांनि बुंनाय बादि जों नारहामना लानोसै बेनिफ्राय कपि खालामसै दा कपि खालामनानै जों बेक थांसै लोगोफोर नोंथांमोना गो बेक मोनदों अपसन दा बे नोंथांमोना गो बेकआव थुना हो दा बे गो बेकआव थुनाय लोगो थ' बेनिफ्राय जोङो बेक थांबावनांगोन लोगोफोर गो हमाव जों थांनांगोन दा जोङो गो टु हमाव थांफिनबावनांगोन थ' बेनिफ्राय बेयाव फैबाय दा बेनिफ्राय नायदो लोगोफोर बेयाव जों सिगांनि अफिसियेल हम पेजाव फैफिनबाय दा बेयाव फैनानै जोङो भिउ बेनिफिसियारि स्टेटास मोनसे अपसन मोनदों अके थ' बेयाव नोंथांमोना थुना होबावदो थ' बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोंहा स्टेटासखौ जोङो नायनो हासिगोन ट्रेक खालामनानै दा जों लादोंमोन उदालगुरि थ' बेखायनो आङो बेयाव उदालगुरिखौ फैनांसिगोन दा जोङो सेलेक्ट खालामबाय उदालगुरिखौ बक्सआव दा जों सेलेक्ट खालामनानै दानिया जों लादोंमोन 7 डिजिट जोङो जिथु ट्रेक खालामगोन नालाय दा बेखायनो 7 डिजिटखौ जों बेयाव लाफिनबावदो दा जोङो पेस्ट खालामना होदो दा जों कपि खालामनायखौ पेस्ट खालामबाय बेनिफ्राय सार्च अपसन मोनदों नोंथांमोना सार्च अपसनाव थुना होदो अब्लानो नोंनि गासैबो डिटेल्सआ बेयाव शो जासिगोन दा फाइनालि शो जाबाय दा शो जानाय हिसाबै नायदो बेयाव नोंनि नेम ओंखारगोन बेनिफ्राय भेरिफाइड डेट ओंखारगोन एकाउन्ट नाम्बार ओंखारगोन एलआईसि ओंखारगोन दा एलआईसि ओंखारबाय कन्टेक्ट नाम्बार ओंखारबाय लास्टआव डिजिट नोंथांमोना नुनो मोनदों दानिया नायदो बिल नाम्बार दा डिसेम्बर दाननिखौ नायदो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बिल डेट जाबाय लोगोफोर डेट मिन्स नोंथांमोननि राङा एकाउन्टआव डाइरेक्ट हाबसिगोनलाय दा स्टेटासआ पेन्डिं देखायब्लाबो एकाउन्टआव हाबो दा बे बिथाङा मोनगासिनो दंखायो एकाउन्टआव नोंथांमोना मिथिगौ सिगांनिफ्राय नुबाय थादों भिडिअ दा बेनिफ्राय नाय लोगोफोर स्टेटासआ पेन्डिं जाना दङ अब्लाबो नोंथांमोननि एकाउन्टआव 1000 राङा हाबसिगोनलाय लोगोफोर डिसेम्बर दाननि 10 अक्ट'नि सिगां दा बेखायनो बेबायदि बिल नाम्बार फैनाय लोगो लोगो बयबो मोनो नोंथांमोना बेखायनो चेक खालामदो 1000 नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट अरुणोदयनि नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेबादि स्किमनि आपडेट मोनबाय थानो जेब्लायबो दा लोगोफोर बेनोमोन लेटेस्ट आपडेटआ थ' बेनिफ्राय गोदाननिफ्राय आपडेट फैयोबा आं नोंथांमोना थाबैनो होनो नाजागोन थ' नोंथांमोना भिडिअ नायबाय थाबानो जाबाय